ओमफ्राय बे एफा बोराया मानो गाखोखो दे, गोदाव सोरावखा बुनानैसो गालाङो दा मानसिखौनो। थैदो फाग्ला बोरायखौ। खुलुमबाय सनाफोर, आंनि जबान बोरथिनांथामखौ फिन खेबसे बारलायबाय। सबाय जेव जेव हगारनाय महर लानानै सनाफोर दामुगैनिफ्राय ओंखारलायबाय नै फिसालानि टिउसनाव। बेनिफ्राय आं नोंथांमोनजों शेयार खालामनो लागा दङ सनाफोर, थामना लिरनानै मिथिखाबाय जानांगौ एसे एसे आइडिया। स' ब्लग्सखौ फरायलांबाय थाबाय। थांग्रोनोसै टिउसनावहाय। मेंबाबो गवा, मेङाबाबो गवा, गुसु बोथोरबाबो गवा, थांग्रोनोसै। ओमफ्राय सनाफोर संसार जानानै बेयाव हाबाबाखि जागोन आरो, ओंखायनो बिदाखौ दोननानै आंबो हाबखाथारबाय आरोना। ओमफ्राय टिमनिफ्राय फैनानै सनाफोर जायगायाव एसे थाब थाबाय जोङो चिलड्रेन पार्कआव। आयै फिसा फैस्लाबमोननि नस्थ' जाजोब्बाय बुस्थुआनो। गाखोजाला माव गाखोजाला, गाखोजाला नै सना गाखोजाला। ओइ फैयो दा बेन्स, फैदो फैदो फैदो। गथ'फोरनो गेलेसाबनो मोजां दाबायदियावहाय। फै ए फैदो थ' सनाथ' ओयाव इচ্छाथ' ओयाव इচ্छा, बेयावसो मोजां मोनो आं फिसाया। गाखोदो इচ্छा इচ্छा दा बे आयै मोजांथार सना दाबे होनबाय। इया दाबे होनबाय सना। दे दे दे। जायगायाथ' सुबिदा मोनो नै, बैथिंबो मा होनो फायखाना आरि दंलायलायखायो आरोना। ओमफ्राय ओरैबो दैबो दंखायो। ओमफ्राय गिदिर गिदिरासो गाखोलाबायनानै बुस्थुखौनो नस्थ' खालामजोब्बाय नै, बेफोरो जालानो नै। दा आसोला दे दुदुम दुदुम। जायगायाथ' सुबिदा मोनो दैफोरनो, ओमफ्राय गेदेर गेदेरानो गाखोलाबायनानैहाय नस्थ' खालामजोब्बाय आरोना। जा गोदाव सोरावखौ आं बिथिं थांलाय फैलायबा गेदेर गेदेरखौसो गाखोलाबायनाय नुहुरो, होनलां होथां। सोरबाखि बेफोर बे उन्दै उन्दै गाखोग्रायाखि सोरबा गथ' गथ'नि गाखोजाबाय, गथ' गथ' गाखोग्रायाखि सोरबा गेदेर गेदेर गाखोजाबाय बायहाय। गोदाव सोराव फ्रियाव मोननाय नालाय मानसिफ्रा जानला मानला हाबलाबायो। जि मोजां मोनदों। हैया मैया हैया मानि नानि हैया मैया महारानी गोलैगोन गोलैगोन आया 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 दुदुम। बे फिसा पार्कआ जाहैबाय मा सनाफोर, मा होनो जोंहा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङैहाय गोसोखांथि बानायनाय आरोना। गोसोखांथियाव बेखौ बानायनानै दोनदों चिलड्रेन पार्क उन्दैफोरनि थाखायहाय। ओमफ्राय चिलड्रेन पार्कथ' बहानि गेदेरफोरासो उदपात खालामनानै खतम खालामजोब्बाय आरोना। उन्दैफोरनि थाखायथाय मोजांथारमोन, फ्रियाव नालाय माथो होनबावनो। माबानि बै डन बस्क' हाबग्रा टार्निंआवनोमोन आरोना, मेन सर'निफ्राय डन बस्क'थिं हाबग्राया बेनि टार्निंआवनो दङ। जाय जाय क'क्राझारनि बेथ' मिथिखासिगोनानो। ओमफ्राय सोरबा आलदानि नायदोंबाथाय खिथाबाय आरोना आङो। ओमफ्राय आंना फिसाजोआ जा मोजां मोनदों। एसे गथ'फोर एसे एनै गेलेदों, बांद्राय गैया। बयबो आजिखालि फरिखा जानोसैना, टिउसन टुसन बयहाबो बेस्थ'। खिलु खिलु दं आरोना सानै साथामसो। जायगायालाय गुवार। ओमफ्राय ओइलाय बैहाय नै उपेन्द्रनाथ सारनि माबा बानायनानै दोननाय दङ मुर्ति। आङो बैथिं थांलायला सनाफोर, नैबे उन्दैया बिथिं थांनो बागोन ना, स' आं बेनिफ्रायनो देखायहरबाय। थ' थाबाय था बैलाय मेन सरबनि खाथियावनो गोलैगोन। आदसा आदसा बिदा गैया नालाय मुजियाखै। थ' थ' गुवार जायगायालाय मोजांमोन, बिबार आरि मोजां गायबालाय समायगौमोन। फ्रिनि नालाय सोरथो दायथ' लाबाय थानो। फैया सानदोंमोन बे साइडजों, खिन्थु बेलाय नैबेनो आरोना। ओमफ्राय बैयो जाहैबाय ओरै गेलेग्रा। जा थाबायबाय थागासिनो। फैदा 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 थाबायबाव थाबायदो। बे थाबायनायखायनो ओरै फैबाय आङो। पार्कखौनो खनसे गिदिंथारबाय आरोना जोङो। नों गाखोनो हाया माव आं थिखांनो। थांनोसै जोंबो दा। बेयाव थाबाय थाबाथाय ना फुरायै नेजायो ना न'आव थांनानै दसे मोजाङै थाहैनो मोनो। बिदाखौ लायफिननो टाइम जागुलायगोन। थांनोसै मावदे सना। ए भगबान, हाद्रि हाला गुफुंजोब्बाय, बुस्रिनाय गैला मानाय गैला नालाय। बानायनायाथ' मोजां बानायदोंमोन नै, सिबस्रांबा आरिस्रांबालाय मोजां नुगौमोन। ओमफ्राय गोजौआवबो बिफां लाइफां दं नालाय बेसे साफा खालामनो। ए मुवा नै बैयासो मेन सर'आव। ओमफ्राय बेनिफ्राय टार्निं लाबानो टार्निंआवनो मोनबाय नङा होमबा सनाफोर। नै समफ्राम खाजि फाननायखौसो जानोसै आङो। सपारि खाजि जानि र' मोदोमलायबाय। बिमा फिसा जिरायनानै बेखौनो एसे जालांसै सपारि खाजिखौनो। ओमफ्राय आलुबो फिसाजों जानो हानाय नङा, फुगार फुगारसो होबाय आङो। दाबाय दाबाय दे दाबाय गोथावथार गोसास्रोनो। जाजोबनानैसो थांसै, जाखांबाय थांसै जोंहा। सपारिबो जाखांबाय आरो दा बिदाखौ लायनायसो टाइम जालायगोन आरो ना। 10थायाव थाहैनो मोनखासिगोन, आधा घन्टा जालायबाय। गारि बोराया होफिनसैलाय, जेबो राहा गैया सनाफोर। ओमफ्राय बिदाखौ लायफिनसैलाय नै, खोमसि लाजोबखाबाय। ओमफ्राय सनाफोर मोनागुलायबाय आरो ना लानानै फैनाया। आरो मोनानायनि सायाव आरो नै बिथांखौबो खानाय सिननानै फैबावबाय। ओमफ्राय खानाया हिर' बायदि देखायदोब्रा ओरैहाय, हिर' आर्मि स्टाइल खानाय सिननानै लाबोबावबाय। मानो होनबा टाइमानो मिलायखाया खानाय थानाय सिननायनि। आरो सासेया हे भगबान दावला। ओमफ्राय जाग्रा एसे लानानै फैबाय। आनो दंहर एसे मेंगुनाय देहाया सान्थि। बे बयबो बानायनाय नङा रे मानसिया भिडिअ खालामबाथाय फेग्रें गसंनानै नायबाय थायो, जिरायनानै जाया, जिरायनो सियारानो गैया ना खामफ्लायानो गैया, थैगोनसो बहिया। চেয়ার বহিবা লাগে ন, তলত বহিলে মাইনাস চেচ কৰি দিব महा जारला। ओमफ्राय सनाफोर सिंग्राजों माबाजों लानानै फैफाबाय नै चाटनिजोंहाय साहा गोथाव लोंनोसै। दै गुदुं फुदुंबाय। ओमफ्राय बिथाङा खर' लोबनानैसो जोङो फरायसुनायाव बहायनोसै। गाबोननिफ्रायनो फरिखा सनाफोर। इंलिस ना ओइ दे ओइ दे दाहलाय माने जानो होआ बेखौबो। ओमफ्राय आंजोंबो बिदिनो तै किबा करदो जाया। ओइ চেयारটো आनि ल जा, চেयारটো आनबि जा। मुंह ना खुली और यार तू कौन सा वाला नहीं ये तेरा है। हाँ ये ये बाहेरावसो दङ। চেयारটো आनि ल जाया। हा सियाराव नङाबानो जाजाखाया, गोजौआवहाय गाहायाव सान्थि जिरायनानै मोनजाखाया जोंहा। नुदों एसे हरदो बोखानानै आगैनो सेलाय बेलाय सनाफोर। मानसिफ्रासो गैया जानो हागौ, बे एसेल' मानसियानो जि दावरावखा जोंना। ओरैनो बिमा फिसा साथामजोंबो दावरावखामोन। ओमफ्राय आंबो सिंग्राजों साहा जानोसै, चाटनिबो लाबोखादों जानोसै। ओमफ्राय स्टार्ट खालामसै। ओमफ्राय भिडिअखौबो आङो दोनथ'नोसै। जायफोरा फरायदों गोसो गोरबोजों साबायखर बावलायबाय सनाफोर। केमेराफ्राबो बारा मोजां नङा ओरै मोनाजों जाबजों माबा धुला धुलि मोले मोलासो नुलाजोब्बाय आङो। बेखौनो अनसायलांबाय थाथ'दो सनाफोर, जाग्रोनानै लानोसै। ओमफ्राय जायफोरा गोदान नायलांफ्रांदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय सनाफोर। आङो साबस्क्राइब खालामनायखौबो बारा बुंला, ओमफ्राय मानो होनबा भिउसआसो बांसिन नांगौ जायो नालाय। साबस्क्राइबाराथ' लोगोफ्राथ' ग्रोब ग्रोब जालांखागोनानो फाला बदलैनो, ओमफ्राय भिउसआ मोननो थान जायोना। ओमफ्राय आं भिउसखौसो नांगौमोन। दा सनाफोर बिदिब्ला आं दोनथ'नोसै। Thank you so much.